चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि साहा बाहागोआव थानाय मैखोम बर' गामि सिलबारि। बे गामियाव थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों 19 एप्रिलाव सिलबारि अनजालि क्लाबा सिलबारि अनजालि क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुङो। खुंगा 24थि बैसागु फोरबोजों लोगोसे थांनाय बोसोराव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हानाय जायगानि फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे मानलाय होनाय हाबाफारिबो लादोंमोन। जायगानि गोबां सुबुङा बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव बाहागो लानायजों लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै नुजाथिदोंमोन। राजेन बसुमतारी, रनजित कुमार गयारी, बिनय बसुमतारी, पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारी, कमल औवारी, बिस्थिराम दैमारी, बारलाम्फा औवारी, फुंखा गयारी, देरहासार हाज'वारी आरो रुपनाथ हाज'वारी बिथांमोना नोंथांखौ जों बरायफैबाय, आर'नाइ गांसे होबाय, खुलुमबाय, जों नोंथांनि आशीर्बाद लानो फैदों। बेफोरबायदि खामानिखौ जों मावनाया गाहाम। आरो गामाखालि आं नुदोंमोन सिगाङाव बिदिनो बोराय बैसोनि मानसिफोरखौ बेयाव बरायफैनाय, सोर मा एक्टिभिटिस दंमोन बिनि थाखाय बरायनाय। देग्लाय हयथ' हाखु दाखुदायाव बेफोर खामानिया जायाखिसै। इयुनाव बेफोरखौ मावोब्ला जोंनि उन जोलैनो बेखौ बिदिन्थि होनाय जायो आरो जोंनि फरायसाफ्रा बेफोरखौनो सोलोंलांगोन, बे आदर्शखौ लानानै आवगायलांगोन, जौगालांगोन बेखौ मिजिंथिबाय। जोंनि दानि बे साइन्स एन्ड टेक्न'लजि मुगायाव, कम्पिउटार मुगायाव बायदिसिना जेंना जेंगोनाया लोगो लोगो दंफायो। जेरै मबाइला साबसिन जोंनि रंजानायनि थिलि होननानै बेखौनो जुदि मबाइल गेलेबाय थायोब्ला बेयाव जोंहा खहा दङ। आरो गार्जेन जानानै गथ'फोरखौ बिनि थाखायनो मोनसे लिमिटेसन दोननांगौ, सिमा दोननांगौ। नै नोंनि मबाइल नायनाया जाबाय 2 घन्टा जाबाय मबाइल नायनाया, नोंहा दा फरायनांगौ। 2 घन्टा मानो, आधा घन्टासो नायहो ओमफ्राय फराय। टिभि आधा घन्टासो नायहो ओमफ्राय फराय। नै बेबायदि मोनसे बाउन्ड खालामनानै गार्जेनफ्रा गावनि गथ'फोरखौ लामा दिन्थिनांगौ। रायनानैब्लाबो गावनि फिसाफोरखौ जोङो मोनसे लाइनाव लाबोनांगौ, लामाजों थोंजों लामाजों लांनो थाखाय नाजानांगौ। आरोबाव गेलेनायनि न'आव सिमा बारनानै सम बारनानै गेलेयोब्ला बेखौबो जोङो हुसियार होफ्ला होफ्ला बुंनांगौ जे नोंनि फरायनाय समाव फराय, खारनाय समाव खार, बा गेलेनाय समाव गेले, बा बेबायदिनो एसे लोगो लेवाजों रायलायनाय समाव रायलाय। बिनि आरो नोङो सिमा बारनो नाङा, नङाब्ला नोंहानो खहा दं, जोंहाबो खहा दं। बे बाथ्राखौ बुंफा बुंफा बुंनांगौ। अब्ला गार्जेनफ्रा गावनि फिसाखौ, फरायसाफोरखौ हुसियारि होयै होयै बेबायदि आवगायलांनायनि गेजेरजोंसो जोङो दावगालांनो हागोन। खेबसे गोबारै आखाइ खबनानै फोरबो, बे फोरबो